जय इंडियन जय जय हिंद जय हिंद अभी हम लोग ओ माय गॉड ओ भाई एक्सटेंड जाबाय गायसेयाव खासे गाइस ओइ बिसि जामोबा नांगे रे बिसि जामोबा नांगे जा ओके तो हेलो गाइस नोंथाम गोत्रियाव साव गासैखौ बरायनाय जाबाय नैबे नै ब्र'खौ दिनै लोगो मोनलायबाय मुकुल ब्लग आं नायदो नायनाया चेक खालामदोंमोन आं ओइ दैमु ब्र'खौबो लोगो हमहैदोंमोन ना नोङो अ दैमु ब्र'खौ नायो morning guys, welcome back my YouTube channel Nukul Vlog. So guys, दिनै मोनथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनै 15 आगस्ट आरोना ओमफ्राय जों दा 15 आगस्टआव मोनसे राइड लादो आरोना नै तामुलनिफ्राय उदालगुरिसिम माने दा लकडाउननि टाइमखाय बारा स्पिड खालामदियासै ओमफ्राय दा मोनथांमोननो आङो देखायनो नागिरदों आरोना जोंदो सोर थांनायदो ओमफ्राय दा आंदो सोर थांनायदो मोनथांमोननो बेखौ देखायनो नागिरदों आरोना so guys आं मोनथांमोननो खासे देखायनि हेलो guys भिडियो आज हम राइड पर जाना बारा yes राइड पर राइड पूरा रोड है जी उदालगुरी डिस्ट्रिक्ट जाऊंगा उदालगुरी राइड पर हाय कबि मुसार बिथाङाबो थांगो जोंदो बिथाङा लिंकन दाखाबाल'सो आंनो मोनसे भिडिअ बिथांमोनाव थांदोंमोन आंखौ बिराद सापर्ट होयो आरोना जोंना नैबे लिंकन भाइया लिंकन भाइखौ एनि टाइम सापर्ट खालामबानो जाबाय बिनि ब्लगा मोजां थांलांबाय थादो ओमफ्राय दिनै जोङो नै भाइ बिथांमोनाव थांनो जाबाय हेल' भाइ जोंनाव ओमफ्राय आरो जोङो भाइ ओइ जाबाय बेलेग তোর হিমিতর পূর্ণ হইছে हेलमेट पूरा नलियो को लगा ना गाड़ी चला है হল না ওকে যাবা কারণে আরে ইয়া ভাই আমার আছে ও মজা লাইক করিব কমেন্ট করিব यस শেয়ার করিব यस আরে ভাই যাবা কারণে রেডি ওকে ভাই যাবা কারণে রেডি ওকে ওকে আরে বলে আছে আমার ভাই ও মজা ভাই হেলো ভাই রেডি যাবা কারণে কেন কা एकदम मजा एक्साइटेड আর নে জি আসরাম ভাই দङ রেডি ওকে ओइ भाई रेडि ओके तो गाइस मोनथामना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एकेबारे धामाका जागोन गाइस तो गाइस जों दानिफ्राय ओंखारलांदोंमोन ओमफ्राय दासो स्टार्ट खालामदोंमोन आरोना ओमफ्राय याव दा नै डियन ब्लगखौ लोगो मोनबाय आदाखौ नै आदा आइसिनलाव हाय गाइस गासैनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे जों दा 3 आवार्स थांनायदों बे ब्रह्मखौ सानैनि लोगो मोनबाय ओमफ्राय जोंनिया दा आइलेन्डआव माने ब्रेकफास्ट दङ ओंखायनो जों एसे लेट जालांगोन नेक्स्ट आवार्सआव बिथांमोना ब्लग नुनो मोनगोन दा ब्रह्मखौ लोगो मोनना जोबोद गाहाम नांबाय आरो आंबो बहुत मोजां नांबाय लोगो मोनबाय टाइमफोराव गासिबो भिउवार्सफोरनो हेपि इन्डिपेन्डेन्स डे आदा मोननैसो बुंदो आंनि चेनेलाव बिथाङाबो बर' राव मोजां ब्लग खालामबाय थायो बिथांमोनाबो एसे सापर्ट खालाम बिथांखौबो मोजां ब्लग होबाय थागोन आरो इन्डिपेन्डेन्स डे बेयाव थांगोन ना जोङो फार्स्ट उदालगुरि थांगोन लोगो होगोन मोजां ब्लग खालामगोन गासिबो बर'जों बर' सापर्ट खालामनांगौ गाइस बेस्ट अफ लाक ब्र' नै आदाखौबो लोगो मोनबाय मोननैसो होनदो आंनि चेनेलाव मोननैसो आंथ' हिन्दीसो खालामो थेवबो दिनै बर'जों बुंसै फार्स्ट टाइम बर'जों बुंसै आं बेखौ नायनाला गासै सिनाय मोनखायो आदाखौ कुलदीप ब्लग्स नामा आंना बिथांखौ एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना मोजां मा ब्लग खालामो मट' ब्लगिं आरोना मट' ब्लगिं खालामो बिथाङा सापर्ट खालामबानो जाबाय गासिबो बर'जों बर' एसे अनलायलायबानो मोजां मोनो आरो ना बेखिनियानो आंनि ओ माय गॉड हे क्यों হৈ থাকে বালি গিলা ओ भाई एक्सटेंड जाबाय गायसेयाव खासे गाइस ओइ बिसि जामोबा नांगे रे बिसि जामोबा नांगे जा बिसि जामोबा नांगे हे गाड़ी नामी दे उठाइले गाड़ीটো गाड़ी उठाई दे बिसि जामोबा नांगे फटा फटा जा एते बिसि जामोबा नांगे होयना भाई पुलिस दसे रेस्ट लाबाय आरोना जों इथिंगाले लोगोफ्रा दंजोबो जों आलिनो दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय जा जोङो दसे समनि उनावनो डाइरेक्ट ओजा उदालगुरि थांनो सानदों आरोना गाइस ओमफ्राय लोगो सासे आरो फैबावदों इखौ नेदो इनिफ्राय रुखै आसेल भाई मान दिरि किया करसित भाई से कि हो दे हैंडसेट ब्रो ए हैंडसेट थैंक यू ए बबन की बे मानु केला थै तो गाइस ए लेट्स गो
ভাই আইকিনি কেনেকুৱা লাগছে ভালে লাগিছে মজা লাগছে নেকি মজা লাগিছে দাড়িটো ধুনীয়া দেখা পাইছে দেই মোৰতো দাড়ি নাই नहीं ভাই কেনেকুৱা লাগছে আইকিনি बम बम मजा लगती ना? मजा मजा एंजॉय लाइफ में पहली बार एंजॉय लेने वाला है आज लॉन्ग राइड करके भाई হেভি ফিল अच्छा लगছে ना थैंक यू बाइक सो सब्सक्राइब कर दिबा ভাল मजा भिडियो बनाय ता थैंक यू यार गाइस जोङो दा नै जोङो अदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा जोङो नै अदालगुरि डिस्ट्रिक्टनि नैबे ब्रिजआव दलंआव एसे रेस्ट लाबाय आरोना मानो होनबा जोङो तामुलपुरनिफ्राय एफा गोजाननिफ्राय फैबाय नालाय ओंखायनो दसे समाय जोङो रेस्ट लाबाय गाइस थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां स्क्रिप्ट खालामालासिनो दिनैनि भिडिअ तामान धामाका जागोन गाइस लेट्स गो दिल है हिंदुस्तानी का अरे गाइस लामा नेट थ' गाज्रि नालाय दा जों अदालगुरि फरामाव थांनो सानदों खिन्थु लामानि थाखाय माबानो गोनां जाबाय आरोना थ' भाई दा बारबोनाय हेल' गाइस ओमफ्राय दा नै जोङो भैरबखुन्द फैदोंमोन आरोना खिन्थु भैरबखुन्द तामान जाम जादों गारिया खिन्थु हयना नङाबा तामान जाम होसिना गारथ' ओमफ्राय दा जोङो नै भैरबखुन्दनिफ्राय डाइरेक्ट दा नै जोङो ट्रि हाउसआव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय थ' आङो ट्रि हाउसआव थांनानै दा डिएन ब्लकखौ लोगो हमनो सानदों आरोना थ' नोंथांमोना नुखादों आंखौ तामुलपुराव लोगो हमनायखौ होमबाबो दा आङो ट्रि हाउसआव मोजाङै लोगो हमसै आरोना थ' गाइस बेयाव बिराद जाम आरोना गारिया बेनिखायनो बेयाव बारा भिडिअ सिडिअ खालामनो हाया दा नोंथांमोना नायलायबानो जाबाय आरोना ट्रि हाउसआव थांनायखौ आं लामा लामा भिडिअ खालामनो थांला थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायबानो जाबाय लेट्स गो जामफोरखौ थिनांगोन ना नाजनो सेट खालामबाय थाख्ला हेल' गाइस ओमफ्राय दा जोङो नै माबायाव मोनफैबाय आरोना ट्रि हाउस ओमफ्राय राइन' इक' रिजनाव जों दा मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा जोङो डिएन ब्लकखौ नैयाव लोगो हमनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय दा मानसिया जुदि दोङोबा लोगो हमसिगोन ओमफ्राय तामुलपुरावबो आङो लोगो हमखादोंमोन आरोना इखौ होमबाबो आं खनसे लोगो हमनो सानबावदोंमोन आरोना ओमफ्राय अदालगुरि भैरबखुन्द थांना फैबाय ओमफ्राय दा भैरबखुन्द माने बिराद मानसि आरोना बिराद जाम जादों नोंथांमोना मिथिखादों जानांगौ बेनिखायनो आं दा भिडिअ बनायथ'ला होननानै आङो भिडिअखौ बनायदिया ओमफ्राय दा जोङो नै ट्रि हाउसआव फैबाय आरोना ओमफ्राय दा जोङो ट्रि हाउसआव जिखिनि हायो नोंथांमोना देखायनोसै आरो डिएन ब्लकखौ लोगो हमनायखौ नोंथांमोना देखायनोसै थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबासिम नायलांबाय था लेट्स गो ভাই আজি ৰাইড কৰাটো তই কেনেকুৱা লাগছি খুব বেয়া মজা লাগছি না এই মজা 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 हाय মজা আমি হলো টংলা ফ্ৰম মজা এতিয়া ট্ৰি হাউচত আহিছে ট্ৰি হাউচত আহিছে চাবা এটা খাইবা ওলাই আহিলো এতিয়া আমি ঘৰত যাম টংলা এফচি मोर चैनल एक बार 15 अगस्त जय इंडियन जय हिंद जय हिंद अभी हम लोग ट्री हाउस में जाने वाला है अभी इसका टोंगला का दोस्त मिल गया था अभी यहाँ पे जय हिंद बोल गया तो आई लव यू गाइस आई लव यू ओके तो हेलो गाइस नोंथांमोनखौ ट्रि हाउसआव गासैखौबो बरायनाय जाबाय नैबे नै ब्र'खौ दिनै लोगो मोनलायबाय मुकुल ब्लग आं नायदो नायनाया चेक खालामदोंमोन आं ओइ दैमु ब्र'खौबो लोगो हमहैदोंमोन ना नोङो नायो मा होनो सोरबा सोरबा सानना नायाफोर सानना नाय नोंथांखौ नायो होनना मिथियामोन खोमा नायो आं नायनाया आं भिडिअखौ आं मिथिया आं माने इदि दा जोंबोथ' माने इदि नङाना दा एख' होनजाया माने जाय बानायनाय जाय बर' गथ' जाय ब्लग बानायो इनिखौ नायो आरोना जोंबो माबायदि बानायदोबा इदि माने नलेज मोनलाङोना दा इनिफ्राय आंबो माबा मोनसे मोनो इबो आंनिफ्राय माबा मोनसे मोनो इदिनो माने मोनलांबाय थायो ओंखायनो माने गासैबो चेक खालामना नायनांगौ आरोना गाइस दा नैबे ब्र'आबो जोबोर खस्थ' खालामगासिनो
खस्थ' खालामलांबाय था ब्र खामगोन आदा जोंबो जुजिबाय थागोन आं आंनि फारसेनिफ्रायबो नोंथांमोना सापर्ट हो ब्र'खौ जाय जुदि आंनि चेनेलनिफ्राय ब्र'खौ सिनायो नोंथांमोना फिउचाराव लागै सापर्ट होलांबानो जाबाय फार्स्टआवनो तामुराव लोगो मोनखादोंमोन ओमफ्राय आरो अदालगुरियाव मोजां लोगो आरो आथु बिथुर जाबायना औ हामदो दे ब्र' थेंक इउ दे दा नै गाइस डिबि ब्लग आदाखौबो नै लोगो मोनखाबाय 3 हाउसावनो दे आंनि चेनेलाव खुलुमबाय बिथांनि भिउवार्स नोंथांमोनखौ ब्र'आथ' जोंनि खाथिनिनो बिथाङाबो जोबोर नाजागासिनो नोंथांमोनाबो जेसां हायो बिथांनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा सापर्ट होलांबानो जाबाय इयुनाव लागै आरो बिथाङाबो बहुत खस्थ' खालामगासिनो जों बादिनो जोंखौबो एसे सापर्ट होलां नोंथांमोना आरो बिथांखौबो सापर्ट होलांबाय हा गाइस जै बर' हारिनि जै हिमांशु आदाखौ लोगो मोनबाय ओमफ्राय नै नायदो गाइस हेल' ब्र' खुलुमबाय गासैनिसिमबो दा बर्थमान जोङो बे ट्रि हाउसाव दङ बिथां नुकुल ब्लग बिथांखौ लोगो मोननानै बहुत मोजां मोनदों आं भिडिअ बिथांनिखौ नुबाय थायो सम सम खिन्थु इमाननिफ्राय नायनायबो जायाखै दिनै लोगो मोनाखैमोन दिनै लोगो मोनबाय लोगो मोनना मोजां मोनदों ब्र'खौबो ब्र'आबो मोजां ब्लग बानायो मट' ब्लग जोंना बिथांखौबो एसे सापर्ट हो बिथाङाबो बर' रावावनो ब्लग बानायो थ' थेंक्स ब्र' दहायो लोगो मोननाय समाव आदादोबो मोजां माबानाय जायाखैमोन ओमफ्राय दा नै लोगो मोनबाय आरो 3 हाउसाव खुलुमबाय गासैखौबो मा बुंनो जादों आं दा मा बुंनोलै जायखिजाया बिराद मोजां मोनबाय आरो फैनानै उदालगुरियाव एबार सेकेन्ड टाइम फैदों आङो बे 3 हाउसाव फार्स्ट टाइम बिदिनो बिथाङाबो बिराद मोजां ब्लग खालामबाय थायो सापर्ट खालाम आं दहायनो बुंखादों बहुत बर'जों बर' माने अनलायलायनांगौ हारिनि थाखाय एसे मोजां जायो आरोना बेखिनियानोसै सापर्ट खालामबाय आरो आंनाबो चेनेल दं कुलदीप ब्लग्स होननानै नों डिसक्रिपसनखौ होनाबानो जाबाय सिनायखागोन आरो आंनि चेनेलाव दा नोंथांमोना बेखौ नुनानै सिनायखागोन आरो जायनि चेनेलखौ नायो सिनाय मोनखायो आरो आदानि भिडिअखौबो नायो आङो ब्लगखौ हिन्दीजों लाबो हिन्दी इंलिस लाबो गोजान जायगानिसो लाबो आं बारा खाथिनि लाबोथ'वाखै लाबोनोसै लासैनो गोजोननाय थाबाय आदा थेंक इउ दिनैनि राइडखौ माबायदि मोनखो गाइस जोङो दा नै मोजाङै अदालगुरिनिफ्राय राइड खालामनानै दा जोङो नै 3 हाउसाव फैबाय गसाइयावनो मोजां मोनफैबाय आरो गुबुनफोरखौ बहुत एक्सिडेन्ट जानाय नुदों आरोना जों लामायाव होमबाबो जोङो जेबो जादियासै आरो आसा खालामबाय इयुनाव जोङो मोजां राइड खालामनो हागोन होननानै जोंनि बिटिआर बाइकार्स ग्रुपनि मानसिफोरदो हेल' फ्रेन्ड्स दा हिमांशु आदा मोनखो आरो डिएन ब्लग डिबि ब्लग मोनखो लोगो मोननानै गोसोआ गोजोनबाय ओमफ्राय दा जोङो भिडिअखौ इयावनो फोजोबनोसै ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअआव जिखिनि हायो थाबलानो नाजासिगोन जुदि आंनि बुंनायफोरा जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगां आङो निमाहा बिनाय जाबाय जुदि माबाफोर गोरोन्थिफोर बुंफ्लांदोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ आङो थाबैनो लाना फैनो नाजागोन दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै जय बन्दे मातरम जय बन्दे मातरम जय